रेडि थौलैयाखै थांबोला बारखौ हाथो थौलैयाखै थांबोला सकि हाथो गोलोम बोथोर समाव दिहुननाय जादोंमोन मेथाइखौ नंगौ जोबोर अनसायनाय मोन्दों गोजोननाय बावहरदों बयनिसिमबो बिदिनो इयुन समफोरावबो अनसायलांबाय थागोन आंखौ होननानै आं मिजिंथिबाय आं हास्थायनाय थाबाय बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनोब्लाथाय रोजाबलांबाय थागोन बिदिनो नाजालांबाय थागोन आंबो नोंथांमोननि जायगानिनो राबां बर' बाजारनिनो आग्रांगुरि गामिनि बयखौबो बिदिनो मदद होबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय दे रोजाबसै दामदो Go!